हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं जाहोननि प्रिन्स दैमारि इउटुब चेनेलाव आरो फिन बरायफिननाय थाबाय। दिनै जोंनि गामियाव मोनसे बिया प्रग्राम फिसा जादों, बेयावनो थांनो थाखाय आं रेडि ओंखारनानै दोङो। बेनि खैना गोदानासो दरा गोदानासो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायनो लुगैदोंबा आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांगोन। आं खैना गोदान हजायनाय हारनायफोरखौबो खिथिनो होननानै सानदोंमोन, नाथाय आं खिथिनो हायासै, आंहा मबाइलानो सेभ जायासै। बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ खेमा खालामगोन। ओमफ्राय आं दायो बि खैना गोदान दरा गोदानखौ अब्लाबो आं ससेहैबाबो नोंसोरनो खिथिनो होननानै जानाय लोंनाय हारनायफोरखौ खिथिनो होननानै आखायाव लाबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायलांगासिनो। जोङो खैना गोदान लाहानि न'आबो दरा गोदान लाहानिया बारा एसेबां गोजान नङा, जोंफ्रानि खाथियावनो न'सेल'सो बारनांगौ। ओमफ्राय दा आं थाबायनानै फैबाय थादों आरो दरा गोदाननि न'खौ मोनहैनाय लोगो लोगो गेट बिनि नाम हारिफोरखौ नोंथांमोना लोगोफ्रा सिनायनानै मिथिनानै लादो। आं दायो खैना गोदान दरा गोदान लाहानि न'आव मोनफैबाय। गेटआ बेनो ब्रिजुद बि जिना नै बियो दरा गोदाननि बिमा, खैना गोदाननि बिखुनजो जायो। बेयो दरा गोदाननि बिफा। खायलेंले खालामनाङालै वारि। जायाखैब्रा दैनाय नाय दासायदो ए मोनजोब जाबाय दायो र' जथ'बाय आलासि नै सोर बाहायदों बेयाव एसां गाबज्रिना होयो दैनो माहा ओइयाव एक्ट्रेस होननानै जोंहानि खैना गोदान दरा गोदाना बेनो दै। नाय फ्रिजुरिथिं लोगोरिया माहानि सोमराबारि आरो खैनानिया दिमाकुसि। हेपि मेरि लाइफ दे। नै लोगोफोर जोंनिया हाबानि बेदरा दायो जानाय लोंनाय गासिबो लाहार फाहार सोलिगासिनो। लुगैनाङा दे लोगोफोर, नै आरो नैथिंजाय ना फ्राय खामग्राफोर दं, बिसोर ना फ्राय खामगासिनो। बेबायदिनो ना फ्राय खामनाय हारिनायाव हेफाजाब होदों आरो बिसोरबो नै खामानि मावनाय दांनायाव हेफाजाब होगासिनो। दा आं नोंसोरनो जानायखौ देखायलांबाय थानोसै। गोथाव दे दरा गोदाननि बाजै दे हाय होन खैना गोदाननि बिजावजानि जोंबो दायो ओंखाम जानो थाखाय रेडि जानानै ओंखामखौ नेगासिनो। दा जों ओंखाम मोनफैनाय लोगो लोगो जों ओंखामखौ जाना लानोसै। नै लोगोफोर जोंहा दायो ओंखामा सफैबाय बेदरा आं दा जानोसै। दे मानो बुङा माथो बेदर जाग्रो र'। गोथाव नङा नङा नंगौ बिराद गोथाव। बरियाना दासो जानाय दं। जाहांदोंसो ना पाता मोनाखै गोथावखौ। बरिया ओइ
दा खैना गोदानफ्रा उसुकार आनजावगासिनो उसुकार आनजावनायखौबो आं ओरैनो ससेबाबो नोंसोरनो खिथिनो होननानै सानबाय लाइनाबो थांनानै होनबाय लाइनबो गैया बेनिखायनो खोमसि नुबाय क्लियारलि स्रां स्रां बेफोरबायदि लानो होनना साननायमोन आङो नाथाय जाख'वासै कारेन्ट गैयिनि थाखाय लोगोफोर नै दायो जोबनायनि फारिलाइयाव सफैबाय खैना गोदानखौ बिदाय लादों दायो खैना गोदाननिफ्राय फैनायफ्रा खैना गोदानखौ बानजायगासिनो दायो बिदायनि सम सबाय मिथिखागौ लोगोफोर नोंसोरथ' माबायदि बिदाय खालामो अननानै नायलांबाय थादो फाइनालि बियानि प्रग्रामफोरा गासिबो जोबनायजों लोगोसे जोंफोरबो न'आव थांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय थेंक्स आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय